हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों। दा बेयाव मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो होफैदो। गिबियावनो बयनिसिमबो गोथार बाथौ सान आरो सुबुंखान्थि साननि गाहाम हामलायथि बावहरदों। नेक्स्टआव दङ भारत हादरनि DRDO एबा डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसना आरोबाव मोनसे मिसाइल टेस्ट खालामनायाव जाफुंसारदों। बे खेबाव उरिष्यानि क'स्टनिफ्राय सारफेस टु एयार मिसाइल टेस्टखौ जाफुंदों 25 जानुवारि खालि। बेनि मुङा जादों आकाश NG एबा निउ जेनेरेसन। बे बोसोरनि सुबुंखान्थि सान फालिथायाव हादरारि बान्था आरो मान होनाय हाबाफारियाव आसामनिफ्राय मोननो हादों गाहायाव होनाय गेदेमाफोर। पद्म भूषणआव मोनदों श्री तरुण गगৈ पाब्लिक एफेयार्सनिफ्राय। पद्मश्री मोनदों विजया चक्रवर्ती पाब्लिक एफेयार्स। मिसेस लक्ष्मी बरुवा श्री गपिनाथ बरग'हाइन बुरापाखत। बेनिफ्राय दङ श्री दुलाल मनखि। बेनिफ्राय दङ पद्मश्रीआव मिसेस बिरुबाला राभा श्री रमन शर्मा। बेनिफ्राय दङ श्री मंगल सिंह हाज'वारि श्री इमरान शाह। आरो बेनिफ्राय दं थांनाय बोसोरनि एप्रिल दानाव गावखौ बावसोमना जिउ बावलांनाय स्पेसियेल फर्सनि गेदेमा सुबिदार सन्जीब कुमारनो कीर्ति चक्र बान्था होबाय। आरो थांनाय बोसोराव गलवान भेलियाव रुंसारि जालांनाय कर्नेल सन्तोष बाबुनो दिनै भारत सरकारा महावीर चक्र बान्था होबाय। आरो बेबायदि गुबुन गुबुन बान्था देग्लाय गासैखौबो नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। हम एफेयार्सनिफ्राय गासैखौबो होनाय जादों आरो बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव हाबनानै मोनफा मोनफा डाउनलड खालामनानै नायनो हानाय जागोन गासैखौबो। बेनिफ्राय दङ 26 जानुवारिसिम भारतनि कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बिनि फिनजाथाय आरो जाथाय। टटेल केस 1,02,76,838। बेनिफ्राय एक्टिभ केस 1,27,266। टटेल डिसचार्ज 1,03,45,985 सा। थैनाया जादों गासै 1,53,587। टटेल भेक्सिन मोननाय एबा भेक्सिनेटेड जादों 20,23,809 सा। चिरां पुलिसआ आयेन बेरेखा थाव फालांगिरि हमदों। बिथांमोनहा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 25 जानुवारि खालि धालिगाव पुलिस थाना सिंनि साथिपुराव आनल'ड खालामबाय थानाय समाव बेखौ मोननो हानाय जादों आरो बेयाव गासै गंसे थाव टेंकार, बेनिफ्राय गंसे मारुति सुजुकिनि कार, मोन 9था प्लास्टिक कन्टेनार सासपेक्ट खालामनाय जादों बेखौ पेट्रलियाम कन्टेनार हिसाबै, आरो मबाइल गंसे हेन्डसेट आरो गुबुन गुबुन बेसादफोर मोननो हानाय जादों होननानै फोरमायदों बिथांमोना। दा बेखिनि गोजोन्थों।